बे जाहैबाय बहल जोसा आरोना थाइनै लाबोबाय बेखौ वाव न'नि काबाब टेस्टी ओमफ्राय जोंना लकेल थालिर चिप्सा जा मोजां खालार जाबाय लोगोफोर हेल' फ्रेन्ड्स स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो थालिर चिप्स बानायनो नागिरदों आरोना बेबो न'आवनो लोगोफोर फार्स्ट टाइम बानायनो नागिरदों जोङो लोगोफोर थालिर मेथाइ बेखौ दखानाव लोगोफोर जा दाम दखानाव हले दखानाव बायनानै जास्लायस्लाय जोङो न'आव बानायनो नागिरबाय आरोना नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबानो जाबाय स' भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लेट्स गो YouTube channel YouTube थालिरखौ लाबो फाइनालि ओमफ्राय बेखौ दायो हागासिनो बिगुर लेबगासिनो दायो नै सानै सानै हागासिनो थालिरखौ गामलासे जाखाबाय खानाय दंबावोसो आरोबाव फार्स्टआव जों माने एवगोरबाय फार्स्टआव जों माने एवगोरबाय ओमफ्राय दायो मस्लाखौ लगायगोन आरोना वाव टेस्टी दिखाय पी गाज्रि टेस्ट मस्त दायो जों चिकेनखौ सुहैनो नागिरबाय चिकेन काबाब बानायनो नागिरदों लोगोसे चिली पाउडार होदेरबाय नै मसला लागायबाय एसे पाउडारनिखौ होनोसै हालदैबो होदों लोगोफोर ओमफ्राय चिली पाउडार कालार जाबाय नै दानिया At ban được cơ, năng go. काबाब बानायनो Apa boleh tawa? Boleh. đừng thấy nó không cháy đâu không ra thằng ấy đang rồi này 자, 좋아. 또 시켰나 거. 또 시. chào lấy thảo với gái. Như thế, sao vậy đây? ăn buồn chôn đây luôn đấy đặt cho nó đây 뭐만 실로 이런 말 다 가지고나 người ta người ta uống va ra một cái nước xay xay rồi nó xin nhau लोगोफोर दायो काबाब बानायसै थालिर मेथाइखौ बानायखांबाय ओमफ्राय नैबे लकेल दावदैखौ होफागोन आरोना दानिया नै काबाब लगायनोसै आदा लेंगि काबाब लोगोफोर बहलानो गेट फुल जाबाय नै बहल फुल लांबाय लामायाव माबायदि थायदों लोगोफोर नै जोंना बहला बहल
बहल जोसाल' मोदोमखायो लोगोफोर बेलाय बे ओरै मानलांबाय आरोखि होननाय फिथाइया लोगोफोर बहला रेडि रेदां थायदों जोंना सान्दुं दुंफिननानै थायदों जोंना नै बहला मैथाया खनाबाना नैबे थासैलै मैथाया जोंना लाफायाव नै लाफाया माबायदि जादों लोगोफोर बैनिथिंजाय लाइआ नै हाइजें बिलाइ गोद फिथाइखा फाइनालि मोनबाय नै जोंना लकेल थालिर चिप्सआ नै लोगोफोर बहल खालायबाय जोंहा दाउजों जानो थाखाय लोगोफोर नैबे जाहैबाय बहल जोसा आरोना थाइनै लाबोबाय बेखौ नै जा साफाखा जाथावनो बहला तो वाकई बहुत सुंदर है यार वाव न'नि काबाब टेस्टी थालिरखौ नै दानिया सावबाय लोगोफोर माखासे दानिया नै हाखांबाय बहलखौ फारसेथिं नै माला मोनो माला मोनजायो नायगासिनो थालिरखौ सासे नै खावब्लागौमोन सासे नै जानो जमगासिनो थालिर सावनाय लोगोफोर दानिया सैबाय नै हांगारखौ बरिया ओंखाम जानबाय नै लोगोफोर थालिर मेनाय लोगोफोर फार्स्ट टाइम थालिर सावनाय लोगोफोर फार्स्ट टाइम काबाबखौनो फार्स्ट जाग्रोनोसै काबाब ओइ दरसे आराम Kebab. Kebab. Tasty. Tarik chips. Kebab मोनबाय नै लोगोफोर नै मामिया बाहाय संबाय बाहेरावनो दायो नै बहलजों दाउ बयलारजों मोनबाय